Hi guys, खुलुमबाय गोजोन मोनाबिलि आरो गुड इवनिं नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। आं बेखौ लास्ट फाइनाल भिडिअ बानायनो थांबाय आरो बिनिखायनो आं स्टुडिअ हाबासै ओंखायनो बाहेरावहाय आं नोंथांमोनजों लाइभ मोगा मोगि रायज्लायनो लुबैबाय आरो लोगोसे आं बेयाव फोरमायनो सानबाय लास्ट फाइनाल आं बेखौ कमिउनिटि पस्टआवहाय होनानै होदों। बारा गोबाव लाया आं बे भिडिअ बुंनायखौ गासै इउपिपिएल हान्जानिफ्राय बड'लेण्डआवहाय 6 सिट दासिम देरहानानै दङ। आसा खालामदोंमोन माबा मोनसे जाबावगोन देरहागोन ओरै थोरै सिट बारायबावगोन मानो होनोबा 8टा सिटनिफ्राय खमावबो 7-8नि गेजेराव थाथारगोन बायदि मोन्दोंमोन इउपिपिएल हान्जानिफ्राय बाट दिनै थाङै बेयाव नायै दायो इउपिपिएलआ 6टा सिट देरहानानै दङ। बेवहाय जेरै हमना ला लरेन्स इस्लारि सार क'क्राझार इस्टनिफ्राय, तामुलपुरनिफ्राय लेहराम सापागुरिनिफ्राय इउजि ब्रह्म सार आरो लोगोसे बेवहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी सार फ्रम उदालगुरि आरो लोगोसे जोंहा सिडलीनिफ्राय जयन्त बसुमतारी सार ओमफ्राय बिनि गेजेराव जोंहा सोर दंबावो माबा थाबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय गासै 6जन मानसिफोरा देरहाना दं दै जोंना 6जन सापागुरिनिफ्राय इउजि ब्रह्म सार बेथ' देरहाखाबाय 6जन नङा होमबा क'क्राझारनिफ्राय जोंहा लरेन्स इस्लारि सार ओमफ्राय बिनि गेजेराव सिडलीनिफ्राय जयन्त बसुमतारी सार ओमफ्राय बिनि गेजेरावहाय सापागुरिनिफ्राय इउजि ब्रह्म सार आरो लोगोसे तामुलपुरनिफ्राय लेहराम बर' सार आरो बिनि गेजेराव उदालगुरिनिफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारी सार मनरन्जन ब्रह्मखौ देरहागोन बायदि मोनथारदोंमोन ओंखायनो 7आव थाथारदोंमोन आरो लोगोसे 8आबो थानाय जादोंमन सम्राट नार्जारिखौ देरहागोन बायदि मोनथारदोंमोन बाट बेवहाय फेलें जाहैबाय। दायो गासै 6टा सिट देरहाना दं रायजो राजाफोर 6टा 6 सिट फ्रम इउपिपिएल पार्टिनिफ्राय 6टा सिट देरहाबाय रायजो राजाफोर आरो लोगोसे गासै आसामावहाय इउपिपिएलजों लोगोसे एजिपि आरो बिजेपि एजिपि एन्ड इउपिपिएल बे मोनथाम पार्टिया जि थांखि लादोंमोन जाय इउनाइटेड जादोंमोन एलायन्स जादोंमोन बै एलायन्सजों बिथांमोना जानाया थांखिया जाफुंसारबाय आरो बेयावहाय खुनु माने गोनो गोथो गैला खोथाया जे इउपिपिएल आरो एजिपि आरो बिजेपि सरकार दासिगोन नैबे आसामावहाय आरो फिन खेबसेबाव। दा बेयावहाय मोनसे बाथ्राखौ आं बेखौनो मोजां मोननाय जादों बुंनो थाङोब्ला मानो होनोब्ला जोंना इउपिपिएल पार्टिया जि थांखि लादोंमोन आरो बिनि गेजेराव जुदि कंग्रेसआ देरहायोमोनब्ला बेवहाय जे खामानि बा मावगोन ना मावामोन मानो होनबा बिटिआर एकर्डनि दारै जिखिनि एक्सटेन्ड दङ जिखिनि हा बारायनाय दङ एरिया बारायनाय दङ एरिया बारायनायखौ लानानै गोबां खोथा दंमोन बैखौ नायनानै दिनै सानजाहा फारसे सनितपुर आरो गहपुर आरो बेसेबां माने सिमुलगुरिसिम हा बारायनांगौ बेखौ लानानै दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दाङाबाजि जानानै दंमोन। दिनै इलेक्सन रिजाल्ट मोननाय लोगो लोगोनो दिनै 5 बोसोरनि थाखाय जि पार्टिनियाव आखायाव पावार थागोन बे आसाम हादरा बे आसामनि रायजोआ बे होमबा बेवहाय दा दिनै जों नुनो मोनबाय दिनै जोंनि बिटिआर एकर्ड जि जादोंमोन बे थांखिया जाफुंसारसिगोन। दिनै सनितपुर आरो गहपुर आरो बिनि सिमुलगुरिसिम जिखिनि समस्ति दानांगौ बे समस्तिखौ दानानै गोदान दानानै दिनै बे बिटिआराव हाबसिगोन बेखौ जोङो रोखायै सिमांजों नुहुरगासिनो दं दायो। मानो होनोब्ला बिजेपिजों जाय पार्टिजों आबसुआ एकर्ड खालामदोंमोन हमनानै ला बिजेपि पार्टिजों दिनै बिजेपि पार्टियानो फिन खेबसेबाव आसामावहाय माने मिनि खुसियै बिथांमोना देरहानो हमबाय। इउपिपिएल पार्टि आरो लोगोसे एजिपि आरो लोगोसे बिजेपि बे मोनथाम पार्टिया जयै लोगो नांनानै दिनै सरकार गठन बा सरकार दानो हमबाय दा थांबाय। दिनै फिन खेबसेबाव बे दानायनि उनावहाय जिखिनि बै समावहाय बिजेपि थानाय समावहाय दिनै बिटिआर एकर्डआ जादोंमोन थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय दिनै फिन खेबसेबाव बेखौ फिनै जोङो नायोब्ला कमिसननि दारै दिनै आगस्टआवहाय बेखौ एनाउन्समेन्ट खालामनायनि दिन दंमोन। दिनै आगस्टआव फैगोन मे बा जाबाय दायो मेनि उनावहाय मे जुन जुलाइ आगस्ट दिनै आगस्ट सफैनाय लोगो लोगो जों बेखौ जोंनि बिटिआरनि जि हा बारायनाय बेखौ जोङो थारैनो मोनथिनो मोनमारसिगोन बेखौ जोङो सिमाङाव नुहुरगासिनो दङ। आं बिनि थाखाय गोसो गोरबोजों गोबां खुसि मानो होनबा जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बिटिआरनि जि हा बारायनांगौ आरो लोगोसे बे बारायखांनायनि उनाव जोंनो नांगौ बड'लेण्ड स्टेट आरो बिनि गेजेराव हा बारायनो हायोबा जों बारायबावनांगौ आरो बड'लेण्ड स्टेट बानायनांगौ। स' बैखौ नायनानै आंनि गोसोआ गोबां गोजोननाय मोनबाय आरो नोंथांमोनाबो आंजों गोसो गोथारै
बेयाव थाफाबाय जायनि जाहोनाव आं गोसोखौ गोसो गोरबोजों गोजोननाय मोनबाय गहपुरावबो गोबां बर' सुबुंफोर दङ बेवहायबो बिजेपिया देरहाबाय सुतिया आरो बिश्वनाथावबो गोबां बर' सुबुंफोर दङ बेवहायबो बिजेपिया देरहाबाय आरो लोगोसे सुतियावबो बिजेपि देरहाबाय दिकेजुलियावबो बर'फोर दङ बेयावबो गोबां बेवहायबो बिजेपिया देरहाबाय फारि फारि नायोब्ला बड'लेण्डनि जि लामा बेनिफ्राय क'क्राझारनिफ्राय लानानै सिमलगुरि एबा माने गहपुरसिम बेवहाय जों फारि फारि नायोब्ला बेवहाय जों नुनो मोनदों बिटिएफ फुरा लाइनाव जोंनि बे माने गोदान पार्टी आरो लोगोसे बिजेपि पार्टीजों लोगो नांनानै बेखौ दानो हासिगोनखौ बेखौ जों नुहुरदों बेखौ जों नुनो मोनदों बा नुहुरदों आरोना गोबां थेंक इउ स' माच रायजो राजाफोर नोंथांमोना भट होनायनि थाखाय आरो लोगोसे आं बेखौनो बुंगोन कि जि फैगोन बे समावहाय जोंनि बिटिआरनि हा बारायनांगौ बा एक्सटेनसननि बारायनांगौ बे थांखिखौ जोंनि सरकारा थाबैनो मावफुंथों आं बेखौनो आसा थिबाय आरो नोंथांमोनखौ बे गोजोन फुंबिलि समाव बे गोजोन मोनाबिलि समाव गोजोन मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों गोजोननाय जासिबाय आरो बाय बाय होनना बुंनो थांबाय आङो आरो नोंथांमोना बम गावनाय खोनाबायानो जानांगौ बम बिराद गावसोबाय रंजानायजों बाजानायजों गोबां खस्थ' मावदों गोबां खस्थ'नि दारैसो बेफोरबायदि सिटखौ बा बेफोरबायदि भटखौ मोननो हादों गोबां बिबां जायफोर समस्तिनि केन्डिडेटफोरनि बिखुंथिंजाय गोबां माने खामानि मावग्रा दङ बैसोरनि दारै दिनै बे भटखौ मोननो हादों दिनै रंजानायजों बिथांमोना बम गावसोदों दिनै बिनि उनावहाय जोंनि जे थांखिमोन बड'लेण्ड बा बिटिआरनि जे थांखिमोन बे थांखिया थाबैनो जाफुंसारथों आं बेखौ मिजिं थियो आरो लोगोसे आङो रायजो राजाफोरखौबो बुंनो सानो नोंथांमोना धैर्य हमदो मानो होनोब्ला जे गभार्नमेन्टखौ नोंथांमोना लुबैनानै भटखौ होदों बे गभार्नमेन्टआ दिनै जानो थांबाय दिनै बिजेपिनो भट होदों गहपुर साइडआव बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव बिजेपिनो भट होदों माने बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव बिश्वनाथावहाय सुतियावहाय भट होदों बर'फोरा बिजेपिनो बिकज बिटिआरनि थाखाय दिकेजुलियावहाय बिजेपिनो भट होदों बिकज बिटिआरनि थाखाय बिटिआर एकर्डखौ जाफुंहोनो थाखाय दिनै दिकेजुलिजों सौसिनानै दिनै गहपुर आरो बिश्वनाथ सारिआलि सौसिनानै दिनै बिटिआरआ जालांनांगौ आरो बिटिआरनि एरिया बारायनांगौ बैनि थाखायनो गासिबो बर' हारिफ्रा भटखौ होदों आरो बर' हारिया भट होनायनि थाखायनो दिनै दिकेजुलि बायदि जायगायाव बिजेपिया भटखौ मोननो हादों आरो देरहादों दिनै बेबायदि बर'फोरा बिटिआरनि दारै एरियाखौ बारायनो बा बड'लेण्डखौ बारायनो लुबैनानै दिनै दिकेजुलियाव जेरै भट होदों थिग बेबायदिनो सुतियावबो भट होनानै बिजेपिखौ देरहाहोदों आरो बिश्वनाथावबो बिजेपिखौ भट होनानै बर' हारिनि रायजो राजाफ्रा देरहाहोदों आरो लोगोसे गहपुरनि हा जि दङ बेखौ बिटिआरआव सोस'नो लुबैनानै दिनै बिजेपिनो भट होदों रायजो राजाफ्रा बर' हारिनि रायजो राजाफ्रा दिनै बैफोर जायगायाव बर' हारिया भट होनायनि थाखायनो बिथांमोना देरहानो मोनदों जाय मानसिफ्रा कंग्रेस पार्टीनि मानसिमोन बिथांमोनजों रायज्लायनायाव बिथांमोनहा खोन्थादों आंनो आं थांदोंमोन आंनि आबै आबौखौ नायहैनो आरो आं बै आबै आबौखौ नायहैनायाव रबि नार्जारि एक्टरमोनजोंबो लोगो हमहैदोंमोन आं अब्ला बै समावहाय आं रायज्लायनायाव खोनानो मोनबाय मोनथिनो मोनबाय गोबां कंग्रेसनि मानसिफ्राबो भट होदों बिजेपिनो मानोना नैबे बिटिआर एकर्डनि थाखाय बिटिआर एकर्डनि दारै जिखिनि दफा दं बेयाव हा बारायनाय बे हा बारायनायखौ लानानै कंग्रेसनि मानसिफ्राबो कंग्रेसनियाव थानानैबाबो बिथांमोना भट होदों बिजेपिनो भट होदों मानो होनोब्ला बिजेपिनि दारै जिखिनि एकर्ड जादोंमोन बे दिनै गहपुरा हाया बिटिआरआव हाबनांगौ बेखौ होननानै कंग्रेसनि मानसिफ्राबो बिजेपिनो भट होदों थेंक इउ स' माच कंग्रेसनि जायफोर भट होनाय बिजेपिनो गहपुर आरो बिश्वनाथ आरो सुतिया दिकेजुलि गासैबो रायजो राजाफोरखौ गोसो गोरबोजों आं खुलुमनानै जासिहरबाय आरो लोगोसे बिटिआरनि गासैबो रायजो राजाफोरखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय जाहाथे फैबाय थानाय समावबो नोंथांमोनानो बेबायदि मदद होबाय थायो थेंक इउ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय थेंक इउ